मास्टार रग्न राजनीति मंगै 10,323 मंगै नोनो इयांग वैसा खाइमै राजनीति खाइजागै तङै आगरतला शहर चराय रंनो सिनि बुसाबटिनो फिरनाय रंनो लाथा चार श्रमनि तिं तुमै सारमनि आबुनि सिन सयबाय आङो आबो हायनो सिन मुथाना बागै सबा खायो दिनि सुंदो खसि कबो दमारका सुंदो किं स्किन नो जागा सियागनो आं मैतो खायना मुसुगो 10,323 जन हनै बेलाय खायरक सुसो आबो केबो पृथ्वीनो हायके मास्टार नि बमंगरै संगठन नि बमंगरै फियाबो औत्रिप्राबो अम हायति दुल जागमन सासिक जागमन सालिया मास्टार नि बमंगसे 10,000 हनै थाइसा पेरखांके सराय खनाय बुजिसिमो आबो बेलाय लासिना संसाचे ओ हास्ति नि ति भांग्र आबो मास्टार रग्नो अमाहाय खेथुं तुं सारै लाथा सार सोबै yang wasa बुद नावै बर'नो थिंमनि बर'नि थांनो थाबाव हाबा हुबा खरिखा गोबां थैजाखा बेलाय खायरक संसा खायमै बर'नो बिसाबुदैनि सरायमोन निउनि थानो नांनाय आप्रखिनि रक्तमा नाय आबनो गोवान सगैनाय दे नोंनि बुखाबाय वायसासो आं नोंनि थानो मुइतो खायना नायबो बुदना सिगां नों सबान सगे बुदमा नो बुद नबाय पाइबो नोंनि थानो अपव्यवहार खायजा प्रसिमिनि रक्तावान सगे तांगि ओ सरकार जोंनो आय खायखा हनै फियाबा निरक जों बुदना थांफ्रो बुदना सिगांसो जों मान सकथाय बुजिथाय बुमारिबो जों सिला हांके आबुसिनि थिनानि बागै गाहामनै आबुनो जों सिथाय फियाबा जों बुद नबायबो जों सादक जाग्रो सिबिसे फलायबो ओ सरकार से बेलाय सादकखौ खाबले हनै आबुनो हनै गग बरबाय थाइसा जाना जाथानि वानसौ या किथानि वानसौ हनै आबो मा सारेनाय ओइ आंखे नों दिनै बैयाव गलाग जेरावबो सादक जागनाय आबुनि बागै जों तेप्रामथा मानथाइनो फानो जों दरजाया बाजेट स्किम दरजाया खायबै नग थाङै गामि थाङै हाथि थाङै जों अ हानि दफारनो गुसुं बुमाग्रा बाय तिदौ जागै फायमानि तुइजाब चाप जागै फायमानि बर'नो चापना बागै जों जायतो गैथं जेब्रो फानो बुमाग्रा नौनि थानिबो ताबो बोसगां एप्रिल मासे 6 तारिखो गोबां सानिया पियाबा नौनि यासि जगनि फानो फुनुगिरे जों ताबो बुचब सातंखो हनै आं मुइतो खायना मुसुगो IPF ति संनि कौनो थाइसा CAA तै CAB नो साजागिया खायबै चबा खायलेबो